हेलो फ्रेंड्स बयखौबो गोदान आपडेट चेनेलाव फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेलाव आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै नोंथांमोननो बरादनि बागै नैबे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखादों जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन बबे थारिखआव जोनोम जायोब्ला मा मार्चआव जोनोम जायोब्ला बबे राशिया जोंनि थाखाय जागोन आं नोंथांमोननो खोन्थागोन आरो जोंनि नेमनि फार्स्टनि आखरा मा जागोन आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय क्लियारै खोन्थानानै होगोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। अके लोगोफोर अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै भिडिअखौ बारा गोबाव खालामलांला। फार्स्टआव आं नोंथांमोननो खोन्थागोन मेष राशिनि बागै जायफोरा 21 मार्च आरो 20 एप्रिलनि गेजेराव जोनोम जादों बैनि राशियानो जागोन मेष राशि आरो बेनि फार्स्टनि आखरानो जागोन स ल अ जागोन। बेनि गेजेराव नोंथांमोना मोनसे सुइस खालामनानै फार्स्टनि आखरखौ लानानै नामखौ दोननो हागोन आरो बेनि राशियानो मेष राशि 21 मार्च आरो 20 एप्रिलनि गेजेराव जायफ्रा जोनोम जायो। अब्ला फैलायदो नोंथांमोना नेक्स्टआव बृष राशिनि बागै आं नोंथांमोननो खोन्थानि जायफ्रा 21 एप्रिल आरो 20 मेनि गेजेराव जोनोम जायो बेनि राशियानो जागोन बृष राशि आरो बेनि फार्स्टनि नेमनि आखरानो जागोन इ उ ए अ उ बेफोरबायदि जागोन। बेनि फार्स्टनि नेमनि आखरा नोंथांमोना बेयाव सुइस खालामनानै दोननो हागोन। आं नोंथांमोननो स्क्रिनाव होदों। बिनि राशियानो जागोन बृष राशि आरो बिनि जोनोमानो जागोन 21 एप्रिल आरो 21 मेनि गेजेराव जोनोम जायोब्ला। अब्ला फैलायदो नोंथांमोननो नेक्स्टआव आं नोंथांमोननो नेक्स्टआव खोन्थालायनि मिथुन राशि। मिथुन राशिया ओरैबायदि 22 मेनिफ्राय 21 जुननि गेजेराव जायफ्रा जोनोम जागोन बिनि राशियानो जागोन मिथुन राशि आरो बेनि फार्स्टनि आखरानो जागोन ख घ छ ह जागोन। बेनि गेजेराव नोंथांमोना सुइस खालामनानै बबे मोनसेखौ नोंथांमोना फार्स्टनि आखरखौ लानानै नामखौ नोंथांमोना दोननो हागोन। बेनि राशिया मिथुन राशि 22 मेनिफ्राय 21 जुननि गेजेराव जायफ्रा जोनोम जायो। अब्ला फैलायदो नेक्स्टआव आं नोंथांमोननो खोन्थालांनि कर्कट राशि। कर्कट राशिया ओरैबायदि 22 जुननिफ्राय 22 जुलाइनि गेजेराव जायफ्रा जोनोम जायो बिनि राशियानो जागोन कर्कट राशि आरो बेनि फार्स्टनि आखरनि नेमानो जागोन ह आरो ध। नोंथांमोना बेनि गेजेराव नोंथांमोना सुइस खालामनानै दोननो हागोन आरो बेनि राशियानो जागोन कर्कट राशि 22 जुननिफ्राय 22 जुलाइनि गेजेराव जायफोरा जोनोम जायो। अब्ला फैलायदो नेक्स्टआव आं नोंथांमोननो खोन्थानि दा दं सिंह राशि 23 जुलाइनिफ्राय 21 आगष्टनि गेजेराव जायफ्रा जोनोम जायो बेनि राशियानो जागोन सिंह राशि आरो बेनि फार्स्टनि आखरनि नामानो जागोन म दङ थ दङ। नोंथांमोना बेनि गेजेराव सुइस खालामनानै दोननो हागोन मा सिस्टेमै नोंथांमोना नामखौ दोनो मजों आरो थजों जागोन दै। बिनि राशियानो जागोन सिंह राशि 23 जुलाइनिफ्राय 21 आगष्टनि गेजेराव जायफ्रा जोनोम जायो। अब्ला फैलायदो नेक्स्टआव आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै दा दङ खैनिया राशि जायफ्रा 22 आगष्टनिफ्राय 23 सेप्तेम्बरनि गेजेराव जोनोम जागोन बेनि राशियानो जागोन खैनिया राशि आरो बेनि फार्स्टनि आखरानो जागोन ध फ स न ट फ जागोन। बेनि गेजेराव नोंथांमोना सुइस खालामनानै दोननो हागोन। आं नोंथांमोननो स्क्रिनाव होबाय आरो बिनि राशियानो जागोन खैनिया राशि 22 आगष्टनिफ्राय 23 सेप्तेम्बरनि गेजेराव जायफ्रा जोनोम जायो। बेनिफ्राय फैलायदो नेक्स्टआव आं नोंथांमोननो खोन्थालांनि नेक्स्टआव दङ तुला राशि जायफ्रा 24 सेप्तेम्बरनिफ्राय 23 अक्ट'बरनि गेजेराव जोनोम जागोन बेनि राशियानो जागोन तुला राशि आरो बेनि फार्स्टनि आखरानो जागोन र दङ थ दङ। नोंथांमोना बेनि गेजेराव सुइस खालामनानै दोननो हागोन फार्स्टनि आखरनि नेमखौ आरो बेनि राशियानो जागोन तुला राशि 24 सेप्तेम्बरनिफ्राय 23 अक्ट'बरनि गेजेराव जायफोरा जोनोम जायो बेनि राशियानो जागोन तुला राशि। बेनिफ्राय फैलायदो नेक्स्टआव वृश्चिक राशि जायफ्रा 24 अक्ट'बरनिफ्राय 22 नभेम्बरनि गेजेराव जोनोम जायो बेनि राशियानो जागोन वृश्चिक राशि आरो बेनि फार्स्टनि आखरनि नामानो जागोन थ न य। नोंथांमोना बेनि गेजेराव सुइस खालामनानै दोननो हागोन बबेखौ नोंथाङा फार्स्टनि आखराव नोंथाङा लागोरनो आरो बिनि राशियानो जागोन वृश्चिक राशि 24 अक्ट'बरनिफ्राय 22 नभेम्बरनि गेजेराव जायफोरा जोनोम जायो। बिनिफ्राय फैलायदो नेक्स्टआव धनु राशि जायफ्रा 23 नभेम्बरनिफ्राय 22 डिसेम्बराव जोनोम जायो बेनि राशियानो जागोन धनु राशि। बेनि फार्स्टनि आखरानो जागोन य भ ध फ
ध नोंथांमोना बिनि गेजेराव नोंथांमोना मोनसे सुइस खालामनानै दोननो हागोन। आं नोंथांमोननो स्क्रिनाव होदों आरो बिनि राशियानो जागोन धनु राशि, जायफ्रा 23 नभेम्बर आरो 22 डिसेम्बरनि गेजेराव जोनोम जायो। नोंथांमोना सुइच खालामनानै दोननो हागोन। बेयाव जेबो टाइम आरो बारनि खोथा गैया, बेयाव मार्चजोंसो खोथा दङ। नोंथांमोना दोननो हागोन। दा फैलायदो नेक्स्टआव, दा दङ मकर राशि, जायफ्रा 23 डिसेम्बरनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव जोनोम जागोन। बेनि राशियानो जागोन मकर राशि आरो बेनि फार्स्टनि आखरानो जागोन भ, ज, ख, घ। नोंथांमोना बेनि गेजेराव नोंथांमोना सुइच खालामनानै फार्स्टनि आखरखौ दोननो हागोन। आरो बेनि राशियानो जाबाय मकर राशि, 23 डिसेम्बरनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव जायफोरा जोनोम जायो। आरो दा नोंथांमोननो खोन्थाबावगोन नेक्स्टआव कुम्भ राशिनि बागै। 21 जानुवारिनिफ्राय 19 फेब्रुवारिनि गेजेराव जायफ्रा जोनोम जायो, बेनि राशियानो जागोन कुम्भ राशि आरो बेनि फार्स्टनि आखरनि नामानो जागोन घ, स आरो ध। नोंथांमोना बेनि गेजेराव मोनसे सुइच खालामनानै दोननो हागोन फार्स्टनि आखरखौ मा दोनो। 21 जानुवारिनिफ्राय 19 फेब्रुवारिनि गेजेराव जायफ्रा जोनोम जायो, बेनि राशियानो जागोन कुम्भ राशि। दा दङ मीन राशि, जायफ्रा 20 फेब्रुवारिनिफ्राय 20 मार्चनि गेजेराव जोनोम जागोन। बेनि राशियानो जागोन मीन राशि आरो बेनि फार्स्टनि आखरानो जागोन ध, ट, झ, छ, छ। नोंथांमोना बिनि गेजेराव मोनसे सुइच खालामनानै दोननो हागोन नोंथांनि नामखौ, बेयाव फार्स्टनि नामनि आखरखौ। जायफ्रा 20 फेब्रुवारिनिफ्राय 20 मार्चनि गेजेराव जोनोम जायो, बिनि राशियानो जाबाय मीन राशि। अके लोगोफोर, आं नोंथांमोननो दिनैनि आपडेटखौ बेखौनो लानानै फैदोंमोन। माने बेयाव मार्चजोंसो खोथा, बेयाव आं नोंथांमोननो खोन्थानि टाइम टेबोलजों जेबो खोथा गैया। टाइम टेबोलजों जों राशि दोननांगौबा गोबां जोंहा सम लायो। जोंहा बेयाव मार्चजोंसो खोन्थादै। नोंथांमोननो आं डाइरेक्ट नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थानानै होबाय। नोंथांमोनाबो बेफोरबायदि दोननो हागोन, नोंथांमोननो क्लियार खालामनानै होबाय। आरो नोंथांमोना सानफ्रामबोनि गावबागावनि बरादखौ नायनो थाखाय, मिथिनो थाखाय नोंथांमोना फुंनि समाव नोंथांमोना आपडेट नांगौबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय। नोंथांमोना आङो आपडेटखौ लाबोनो नाजागोन। नोंथांमोना बेफोरबायदिनो भिडिअ मोनबाय थागोन नैबे चेनेलनि गेजेरजों। अके लोगोफोर, दिनै भिडिअआ बेनो।